हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल समायना एम ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गिदिर भिडिअ बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै जोङो माने बङाइगावआव थांगासिनो आरो दायो लामायाव दङ बङाइगाव लवार आसाम हस्पिटालाव थांगासिनो निउबर्न बेबी नायनो नागिरदों आरो जोंहा बिब' दंहैयो थ' दा बेखौनो नायनो थांनो नागिरदों नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोनाबो सापागुरि मोनबाय नै मोनसिगोनानो बारा गोजान गैला Lower Assam Hospital. Hospital सौफैबाय निउबर्न बेबी नायनो फैदों बेबी गोदान हिन्जाव बायदि नै स्लावदिं लावदे बेबी बय सासे मोनबावबाय आरो जोंहा बिब'आ आंनिया आब' असेयानो सिगांनि सासे गेदेर दंखायो फिसाला ओमफ्राय नैबेयो सेकेन्ड बेबी बय फोथाया मा नाम दोनगोन आगैखौ ए सानथ'वाखै गाबोनाव उन्दुनायखौनो गोसोखांबाय थादों नोङो लाल साहा लोंबाय होनदां आंहा बेबी गोदानखौ दसे बामखांबाय ओमफ्राय नै साहा लोंबाय लाल साहा आङो गाइखेर साहा लोङाखै आरो गेस्ट्रिकआ बारा जायो गाइखेर साहा लोंबाथाय ओंखायनो आंहा लाल साहाखौनो लोंबाय साहा आरि लोंखांनानै दसे थानानैनो जोङो न'आव थांनोसै आरो मोनाबायबो ना थांनोसै मोनाबाय बेबी नाय फैनाया मेला नायलांबाय खेला गैयालै गथ'फोर गेलेग्रा दङ ना बेलुन जा मेरला मेरला दंलाबायो हस्पिटालाव फैनाया मेलासो नायलांबाय जोंहा
न'आव जाहैनोसै सफैबाय न'आव सफैनानै एग रल जानोसै ने Prakatnya ulang apa be? No, mau jadi bidan apa? Dah, mbak. आङो जाखांबाय जों न'आव सफैबाय दायो टाइमा 7ता जाबायानो आरो जोङो खैथासोआव ओंखारबोनायमोनथाय आं फैनाय टाइमखौबो नायासै होजोंनिफ्राय हस्पिटालनिफ्राय ओंखारनायखौ ओमफ्राय जोङो ओरैजाय मेलायावबो हाबोमोन नालाय ओंखायनो एसे गोबाव मेलायावथ' जों गोबाव थायाखै थानाया खेबसेल' राउन्ड गिदिंनानै फैदों ओमफ्राय फटक लाबोदों आरो मोननैसो आरो बिदिब्ला थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै फैनायबा अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो थ' बिदिबा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय